Good morning. चलो हर बेकार टाइम ओरैनो दङब्ला दान्दिसे फै सावरायनि मोजां गाज्रि जोंनि बर'फोरनि हाल-सालफोरखौ दान्दिसे सम ओरैनो सावरायगोन माबोरै खालामबा माबोरै जामारगोन जोंनि बर' समाजाव दासान्दि लाइभआव गोबां खम जादों आंनि भिउवार्स बिथांमोना सफैनो हानाया आंनि नुनायाव आंनि मोनदांनायाव जोंनि बर'नि पलिटिकेल मोननै हान्जायाबो इमिडियेटलि खौसे जानांगौ आरो बे खौसे जानायजोंनो बर' हारिखौ बासायनांगौ Welcome everyone. गासिबो बरायना लाबाय आंनि लाइभआव जाय जाय बिथांमोना नुजाफैनो हादों दान्दिसे सावरायनो होननानै फैदोंमोन दिनै आंनि बर'फोरनि गेजेराव गोबां माने दा साननैसो दावराव दावसि जागासिनो दं नङा होमबा इउपिपिएल बिपिएफ गोरोबलायनायनि आरो माबोरै खालामबा माबोरै जागोन ना बले बबेबा मोनसे पलिटिकेलखौ थाल्ला थुल्ला गारनानै मोनसेयावनो ज' थालायगोन ना बले एलायन्स महरैसो थालायबाय थागोन गारलायनायाथ' गारलायखाया बिथांमोना पलिटिकेल हान्जाखौ गारनो हाखाया बिथांमोना मोननैबो हान्जाया बेवहायनो माने एलायन्स जानांगौ एलायन्सआव थालायनानै बर' समाजनि मावनो गोनां माखासे फावसायनानै थानाय बा बेक जानानै थानाय खामानिफोरखौ जाहाथे मावलांनो हायो नोंथांमोना अननानै कमेन्ट हरोब्ला मोजां जागोन कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम नोंथांमोन अननानै प्लिज टाइम टेबल दंबा दसेबाबो सावरायलायगोन एमबि अफिसियेल फैना हेलौ आदा जा गरमथार नामा बिराद गरम जादों दिनै फुंनिफ्रायनो माने जोबोर गरम मोनदों आं दिनै फुंनिफ्रायनो
गोजोननाय थाबाय फंबाय गिबि नोंनो बयनिबो गिबिसिन कमेन्ट खालामनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर आसा खालामो बयबो कमेन्ट खालामनायगोन होननानै आरो माखासे मोजां गाज्रि खोथाफोरखौ शेयार खालामनायगोन दान्दिसेब्लाबो नोंथांमोना गाव गावनि बेसेन गोसा टाइमखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि लाइभआव नुजाफैबाय जेब्ला मोनसे मोननैबाबो कमेन्ट खालामनानै रायदावलांगोन बेखौ आसा खालामो एमबि बर' अफिसियेल खबरा मोजां ना फंबाय औ आदानो दे मोजाङानो जानांगौ ओमफ्राय ओंखामफोर जाबायना जायाखैबा फंबाय आरो फंबायखौ सिनायहां मोनदों आं बहायनो जाखोमोनथाय अन्नानै जेबो उसुबिदा गैयाबा फोरमायदो मोजां जाखांबाय आं आदा आं कुसुगावनि आदसा कुसुगावनि आरोना क'क्राझार कुसुगावनि ना दे जोबोर गोजाननिफ्राय नुजाफैनो हादों फंबाया साबायखर आरो नों फंबायानो कमेन्ट खालामगासिनो दङ गुबुना रावबो खालामथ'वाखै जानो हागौ बिथांमोना जोबोर बेस्थ' दङ बेखायनो कमेन्ट खालामनो टाइम मोनाखै अरजाया जायफ्रा एसेब्लाबो फ्रि टाइम दङ कमेन्ट खालाम रायदावलां उन्दुनायाव बारा क्लियार जायाखै आदानि मेगन मोदै बायदि जाबाय थादों आलासिफोराव फैदोंमोन नालाय दा खोनाखांबाय बिदाय हरबाय आलासिफोरखौ औ नोंनि भिडिअखौ नायबाय थायो आं आदा नोंलाय जाखांबाय जाखांबाय फंबाय औ जाखांबाय थेंक इउ स' माच फंबाय आंनि भिडिअखौ नायबाय थानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिदिनो अननानै सापर्ट होलांबाय था फंबाय रोजा रोजा साबायखर फंबायनिसिम माब्लाबानि समाव क'क्राझार थाङोब्ला लोगो मोनगोन अके आदा होननानै थेंक इउ फंबाय थांगोन र' नैबे 2025नि नोंसिनि इलेक्सन जागोन ना नैयाव बेरायनो थांगोन बेरायथावथाव ओरैनो गिदिङो आरो जायगा लानानै बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जाजों गिदिंनोबा खामानि मावनो थाखाय थाङा जिखुनु जेनेरेल हवायै बेरायनो थांगोन आरोखि औ आदा जागोन दे आदा होनदों औ दे कुसुगावआव बेरायनाय जाफेराखै आं दासिमबो कुसुगाव सेरफांगुरि बेफोरथिं बेरायनाय जाफेराखै मानो बारा सिनायनायबो लोगो गैया नालाय जोंना नैबे बिआरबि बड' कमेन्ट चेनेलाबो कुसुगावनि नामाथाय बिथाङाबो गेजेर गेजेर कन्टेक्ट खालामहरो रायज्लायहरो सम सम
कोई हिंदी वाला भी है क्या? एसामिस बंधु फॉलो आसे नेकी? अगर हिंदी वाला है तो हिंदी में कमेंट कर सकता है। एसामिस ऐसे जो एसामिस कमेंट करो और जिखियानो जाया मानो आंनि लाइभआव नुजाफैनो हानाय गासिनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर। नोंथांमोना गाव गावनि बेसेन गोसा टाइमखौ दान्दिसे दोनथ'नानैब्लाबो आंनि लाइभआव नुजाफैदों। जाफुंबाय आंखौ मालाबा फै बेरायनो आदा कुसुगावआव। आदा बिआरबि बड' कमेन्ट चेनेलाबो कुसुगावनिनो। आच्छा आच्छा खाथि खाथि जायो नामा फंबाय? कन्टेक्ट खालामो बियो गेजेर गेजेर। दा दिनै हरनोसो हागौ बे आन्दासाव। आं माने थाल लागासिनो आरोना दिनै कन्टेक्ट खालामनो हागौ आंखौ। एसे गोजान जायो। आच्छा आच्छा थांगोन फंबाय एसे थांबा बेरायनांगोन। हाग्रानि दंफां मैखुन मोनजाबाय थायोनो बिआरबि बड'मोननिथिं। हाग्रानि दंफां मैखुन मोनजाबाय थायोनो सेरफां मैखुन। बिराद गोथाव मोनो आं बिराद मोजां मोनो। ओमफ्राय दा फंबाया फरायगासिनो नामा ना फरायनायखौ दोनथ'बाय? औ मोनजायोनो। आच्छा आच्छा दोनथ'बाय आदा आदा। आच्छा आच्छा दे दे बेसेसिम फरायखो फंबाय? बेसेसिम फरायना दोनथ'खो? उसुबिदा नामा न'खराव एसे ना माबाफोर जब मावबाय? औ आच्छा दे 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 बिदिनो बयहाबो न'खराव मोनफा मोनफा प्रब्लेम थायो मावाखैनो। आच्छा आच्छा हेलौ आदानो हेलौ फंबाय सुपार बिएस हेलौ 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 माबोरै दं? गोजोननाय थाबाय सुपार बिएस फंबायनिसिमबो सेकेन्ड कमेन्ट खालामनो हानायनि थाखाय। नैथि नाम्बाराव कमेन्ट खालामनो हाबाय फंबाया। गोसो गोरबोजों बरायबाय। माबोरै दङ सुपार बिएस फंबाय? मोजां ना खबर सबर? लाइक दोन आदा। थेंक इउ थेंक इउ थेंक इउ सुपार फंबाय। सानसुनि ओंखामफोर जाबायना जायाखै फंबाया? दं दे जेने थेने। आच्छा आच्छा दे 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 माथो खालामनो आरो बयनिबो जिउआव बयनिबो लाइफआव बिदिनोसै। जायफ्रा गोजोनै दं बिथांमोना गोजोनैनो दंगासिनो दं। जायफ्रा जिउआव दुखु दाहा लानानै दं बिसोरो दुखु दाहायैनो दङ। जायाखै आदानो। आच्छा आच्छा स' जा सुपार बिएस फंबाय बहानि जाखोमोन अन्नानै फोरमायदो। सिगाङावबो लोगो मोननाय थांबायमोन नामा? थेवबो सोंदोंमोनब्ला बावनायनि थाखाय निमाहा होदो। अन्नानै फोरमायफिनदो जोंहा बहानिफ्राय। एमबि फंबाय थांबाय नामा? थांनोसैबा रायदावलां अन्नानै गोसोखौ मोजां मोनो। आं चिरांनिसो आदा। आच्छा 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 चिरांनिमोन ना फंबाया? दे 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 चिरां मा जायगा मोनबा थाङाखै आदानो। दे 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 फंबाय दे दे बरिया बरिया गोजोननाय थाबाय नोंसोरो आंखौ कमेन्ट खालामनानै रायदावनायनि थाखाय। आरो जेसांखिनि सिरियै नायनानै दं बिथांमोननिसिमबो साबायखर। नोंथांमोना जानांगौ माबा मोनसे बेस्थ'नि थाखाय कमेन्ट खालामनो हायाखै।
चिरां फानबारिनि आदा आच्छा चिरां फानबारिनिमोन ना बे दाख्लै साननैसो आंखौ कन्टेक्ट खालामबाय थानायसोमोन नामा सुपार बिएसआ नोंसिनिसिमबो आदा गोजोननाय थाबाय थेंक इउ फंबाय जोबोद साबायखर जोबोद गोजोननाय मोनो मोजां मोनो गोसोआव नोंसोरबायदि फंबायमोना फैनानै बेफोरबायदि मोजां रायदावलायफैबा मोजाङै राव होफैबा गोसोखौ मोजां मोनो गोरबोनिफ्राय अननायखौ जासिहरनो लुबैयो जाहाथे नोंसिनि नाजानायाबो लासै जाफुंलांथों खनसेनोथ' बहा जानो नङा होमबा नाजागासिनोसो दङ आंबो दासो सोलोंगासिनो दङ नायलांसै इयुनाव मा जालाङो खराव नुना क्लियार जासे आसा बिटिवाइ हाय नों हेलौ आसा बिटिवाइ माबोरै दं खबर सबर मोजां ना खबरफ्रा थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय आसा बिटिवाइनिसिम मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जोंना दालि जहलसोमोन गासिबो मोनानि गोजा दालि जहल ओमफ्राय बिदिनो मा होनो आलु फान्थाव थालिर माबा माबि लागायनानै लाब्रा बानायदोंमोन आरो ओमफ्राय जोंहा एमबि बर' फंबाय आदाना मा गामि मोनलायनो आंना सनितपुर ढेकियाजुलि फंबाय दै सनितपुर ढेकियाजुलि डिस्ट्रिक्टआ जाबाय सनितपुर एरिया जाबाय ढेकियाजुलि खबरा बिदिनोसै ना आच्छा दे 2 लाइक डन थेंक इउ स' माच औ 2 लाइक जाबाय एमबि बर' फंबाया होनदों औ फंबाय दा खिन्थु आं गुवाहाटियावसो थायो गुवाहाटियाव दङ न'खरैनो थायो बर्थमान हेपिनिं नाव फल' 5 भट्स जानानै दङ लाइकआ अनलि 2 फैनानै दंथ'यो दै जेबो नङा दे उनावबाबो होलांनो हागोन मा दावराव थांदों जि दानाया बिराद दावराव जादों एमबि बर' फंबाय जा मा होनदों औ मोजां दे आदानो आच्छा दे फंबाय दे आंखौसो होनदों ना दे थेंक इउ फंबाय सुपार फंबाय माने आदा बिग्रायनि गामि खाथि जायोनो बिग्राय सिंगारा ना बिग्राय सिंगार नामा अन होनदों जा आसाया थेंक इउ आदानो आच्छा आं मिथिबावानोमोन नै बिग्रायादि चिरांनि होननानै नों फंबाया आंखौ मिथिहोबाय दिनै गोजोननाय थाबाय फंबायनिसिम रोजा फानबारिखौ नुहैफेरनाय जायाखै आङो मागुरबारि खासिबारि लावगाव ना मा होनो बर' बाजार बेखौ नुहैफेरबाय आसा बिटिवाइ होनदों ओरै आमथेखाथिं थांनाय जागोन र' ओरै थांबाथाय क'क्राझार थांबाथाय गिदिंजोबबोखानोसै मिनिया नार्जारि ना मिनिया बर'मोनथाय इउटुबार दंना बै अफ्रि दैमारिजों ओंखारफाबाय थायो सम बिथिं बेरायहैजोबसै ओरै देरहासार इस्लारिमोननिथिं मिनिया होनदों कन्टेक्ट खालामबाय थायो मिनिया मैयासो खालामदोंमोन फैदे होनदों नोंनाथ' बिदि नङा आसाना नोंना काजलगाव हौरैसो सुन्दारि लाइनथिंसो जायो नामा सुपार बिएस फंबायानो बिग्रायनि आदानि न'निफ्राय 2.5 km गोजाना आच्छा 2.5 किल'मिटार आरो ना दे बारा गोजान नङा खाथियानो जाहैयो होमबा जास्ट 10 मिनिटनि लामा 5 मिनिटनि बाइकफोरजोंबा माथो रुमावनो कमेन्ट हरदा माथो रावनोबो कमेन्ट हरदानो
माने बुजियासै आं आसा आर दैमारि फैनो हादों वेलकाम आर दैमारि गोजोननाय थाबाय ओइ अखन्दा मा खबर मा खालथां खुलथां नै आर दैमारिया सोर जाखो बिदि फायसोलै बे फुरा आंनिबा ना सोर जाखो औ सुन्दारि खोला फैबानो मोनो आच्छा आच्छा ओमफ्राय जोंहा बिएस फंबाया बहाय दं आदा माथो हाल्लाथारनो नैबे दरखंखौ नुहुरदों दा दरखं होननांसिगोन बेखौ ना दरजायानो नालाय बियो औवानि साथा दरजा बेरासो नालाय बिजोंनो जि दायो बेयावनो बे जि दाग्रा सिङावनो मोनसे रुम दङ बेयाव थायो आङो जोंहा न'खरैनो बेयाव थायो आरोना बेखायनो दावरावथार आरो जि दानायनि आर दैमारिया मा होनखो लागाव सिनायबावला आरो अखन्दानो सिनायखैथ' आरो सोर जाखो सोर जाथावथाव अनन्द जाहा आसाया आर दैमारि बावलायलांबायलै उदालगुरियावनो ना आदानो उदालगुरि नङा फंबाय गुवाहाटियावसो दे गुवाहाटियावसो आं दा थानाया न'आसो उदालगुरि बाबा ओमफ्राय ढेकियाजुलियाव दे आर दैमारि सोरमोन ब्रादि फोरमायथारदोलै खुला मेलानो ओरैसै आर दैमारिया दहाय बुंनाया ब्रानो है नोंनो मार होनबा अखन्दा ने नोंनो मार हुवालकुसि नामा आदा हुवालकुसिबो होनो सुवालकुसिबो होनो औ नंगौ बेयावनो फंबाय मिथिखायो नामा फैफेरबाय नामा फंबाया फैयाखैबा फैनो हागोन माब्लाबाफोर गिदिंनो जायगा नायनोबा आरो आजिखालि नैयाव खाथियावनो रिजर्ट मोनसे बानायबाय जोबोर मोजां बेलासियाव गोबां मानसि जायो अखन्दा मा ओंख्रि जाखोनो नोंनोब्रा आंनि बे आर दैमारियाव एसे ओइ आर'नाइ लानायाव एसे सिनायखादों नोंखौ आरखौ बावदोंमोन आरो एसे बिदि भाई अखन्दा ना थेंक इउ बंखर बारबानो मोनोना आदानो औ बाब मिथिगौ माथो नोङो होमबा फैफेरखाबाय होमबा ना फंबाया ना फैफेराखै है मा अखन्दा होननांगौ गारनांगौनो अखन्दा होननायखौ जोंहा आसाम मेदाम होनदों मा गिसिब सिबबाय मा सिबलायनाय जाखो आदा कारेन्ट गैया नामा कारेन्ट थाबा मालाय मा जानो एर'प्लेननि फांखाखौनो मा होनो ओइ खनसे माबायाव गुवाहाटि थांनायाव सालायनायाव गाज्रि जानायनि बार गाज्रि जाबाय थानायनि बानायलाय गारजालाय बानायस्रायाखै आं देग्लाय गरम बोथोर बिदिनो बारग'नो हानोसै नै गैला आरो मास मोनसेल'सै ओमफ्राय जोंहा आर दैमारिया मा होनखो नालिनि भिडिअ लाबोनायनि थाखाय आंखौ नालिया दंहरोब्रा हामथारदोंलै नालि फाग्लाया मा होननानै माला दंहरखो होथारसैब्रा नोंबो दाना गाजानो बामुन्दि मोनसैनि सिगां औ नंगौ फंबाय नों फैफेरखाबाय होनबा ना नै जोंना गोमोथावा हा मारै बस नो दङ बस खबरा बिदिनोसै नोंहालाय माब्रै ओमफ्राय आसामथियाव अन ओमफ्राय सोरमानिया मा ओंख्रि जाखा दा ओंख्रिया मोनानि गोजा दै लाब्रायाबो मोनानि दालि जलाबो मोनानि आलासि फैदोंमोन
मैया जों नोंसिनाव आलासि जानानै दाख्लैसो मोनफैदों आरो मैया जोंनाव ग्रोब आलासि मोनफैदोंमोन आरो हरै जोंनिथिंनि बिकेलनि फिसाजोफोर गुवाहाटियाव फरायदों नालाय बेखौ नायनो फैदोंमोन ओमफ्राय जोंनाव फैग्रोबाय हरसे लाखिबाय ओमफ्राय मोनानिनो दालि झल ओमफ्राय थालिर आलु नों हरनाय थालिरा नानि थालिर आलु फान्थाव बिदिनो दंमोन दा 6थासो बेसाद लाब्रा बानायबाय आरोखि ओमफ्राय साखराथ' मोनजोब्बाय आरा मा होनो औब्रा मैयानो आदसा लागाव सुपार आदा सिनायनो आदसा फैफेरखाबाय होनबा फंबायना फैफेरखाबायना आसाया मा होनो हाय एसेनोखि मा ओंख्रि जाखो होनो दे रायदावलाय बिदिनो बरिया ओमफ्राय जोंहा एमबि बर' फंबाया मा होनखो ओइ आदा थाथ'दो नोंहा औ दे फंबाय दे थांदो दे माबाफोर खामानि दंबा मावना लायदो फंबाय गोमोथावा मा होनदों सुपारमेन बायदिसो बिरनो गोसो जाना दंलै मा खबरबो लालानो मारैहाय मारै सुपारमेन बायदि बिरनो गोसो जालाबायखो नोंलाय बिरना होदो नै आंनि बिल्डिं गोजौ माबायाव नङाबा खाथियाव नारेंखल दंफां दं बेयाव हायथा हरग्रो ओमफ्राय दांबो बिरबोनाया ओमफ्राय जोंहा नानिया मा होनखो दालाय माथो बयनिबो भिडिअ नुनाय जाखो नालिनि दालाय माथो बयनिबो भिडिअ नुनाय जाखो नालिनि है बुजियासै आं थारमाने नालिनि भिडिअ बयबो नुनाय जाबाय ना मा जाखो बुजिलायलासै आंबो रिप्ले खालामा होनोसै नामाफ्रा अखन्दानो हो रिप्ले लांनो हो ओइ आदा मा खबर बिदि ब्लग दै ओइ आदा मा खबर सिनायदोंना आंखौनो मैयाना दाख्लै फैदों खोमा ना फंबाय ओरैथ' सिनायनाय बायदि मोनबाय जेनेबा मैया दाख्लै फैदों नालाय एड्रेसखौसो मावबाय थायोलै गोसोथा हा बोथोरानो हनै माथो मा होनदों जिनाहारिल' हानो बोथोरा जिनाहारिल'थ' आरो बे मोसौ जाग्राफ्रानो लागायगासिनो दं दारि गोलावफ्रा साला गासिबो बर'फोरखौ बिराद नोजोर होगासिनो दङ सासे असमिया मा बुंदों मिथियोना खालामजाग्राया बर' हारि खालामग्राफ्रा मियाफोर गोसो जायोबा होखारजोबनो हायो होननानै बुंदोंमोन सासे असमिया थाथ'दो एन्टि औ दे मेडाम आं कमेन्टखौनो क्लियार नुवाखै आदा माबा होथेदों हा माया होथेखो आया माया होथेनांगौ जाखो उदालगुरि मा गामिनि आदा होनो आं उदालगुरिनि नङा फंबाय आं ढेकियाजुलिनिसो सनितपुरनि सनितपुर ओमफ्राय नै बै माबासो आर दैमारियासो उदालगुरिनिया आंनोब्रा जानैबो सानैबोब्रा रिप्लाइ खालाम आदा नों होद आरखौ खि नोङो आदा जायो नामा बिदि फायसो बियो बिदि अखन्दासो फिरु फिसाय नै आंना मोनला नों फिरखौ आंजोंसो दुबायाव होलांसै सिवलायनाय गोमोथाव होनो नोंबो जेबो बुङा एसे गरम जानायनि बुंगोन अखन्दा होनदों आरोना मिनिदों बि मुसाहारि फैदों जोंहा आलु टमेट' फावथेन गोलाव लागाव लाइक दोन थेंक इउ स' माच साल्थिसो फावथेन गोलाव फावथेन गोलाव होननायनि एल'राव भिडिअ माबाखौ दाननो थिनहरदों नामा फाल्थिसो ओमफ्राय जोंहा बिदि ब्लग फंबाया माखो आं बिफुल आदा
मोजां दा खबरफ्रानो औ मोजां बिफुल माने नों दै बाबारनाय बिफुलसो नामाब्रा नङाबा खन्थाफारानि बिफुल ना एसे सिनायदो र' सेहेराखौ सोर बियो आदानो बिदिफायब्रा बिदिफाय बिदि धेकियाजुलि मा गामिनि आदा देलायनो हुग्राजुलि धेकियाजुलि एसे सिगाङाव हुग्राजुलि रेलवे स्टेसन मोनोना बेजों साहा सिदा दावखोलांबानो फंबाय खावब्ला सेन्टार होनना बुङो जोंना रुपास्रि बागुरुम्बाबो होनो नाम मोजां रुपास्रि सेन्टारमोन बागुरुम्बाबो होनोमोन ओमफ्राय थाङै खावब्लायासो थाबाय मानो होनबा गोदो जोंनि खावब्ला सिथलामोन नालाय बेयाव माजों सोलाखो दिनै नायनाय मा दालि जहलसो साल्थिसो दालि जहल आलु फान्थाव माबा माबि लागायनायलै लाब्रा ओमफ्राय आराजोना मा होनखो मोनालै नों आंनिखौनो दे गावसो लांनो नागिरदों आंखौ आदा होनदों आदसा नोंमारगौसो आरोना ओमफ्राय बहा दङ बिफुल खबर सबर गैथारला माथो आजिखालि नुथारला खावब्लाबो फैबांला जे बाजाराव लेथन सार मा खबरनो नों एल'खांबाय नामा फंबायनो हौ आं एल'ग्रा नङालै एल'ग्रा उदालगुरियावसो दङ बिमुसाहारि थैस बुहुद कमेन्ट नाया हाहा थांबाय आंनो कमेन्ट नाया बुहुदनो दे खामानि दंबा ना दंसेयावसो दं नामा नोङो नङा दाखालि आरो आंनि मबाइल फनखौ लाना आरो फावथेन गोलाव दोनलायबाय जा लाजिदों आं ओरैनो माखौ मन'खांबाय नामा होनदों औ मन'खांबाय दालि झल आलु फान्थाव ओमफ्राय मुदुमफुल ओमफ्राय भात केरेला होनो ना खांख्रिखला होनो लाब्रामोन बिमुसाहारि सुपारा मा होनखो आदसा सिनायो दे आदा खावब्ला दाउला आबै रायखसमारि आदसा औ बे रायखसमारिजों साहा हुग्राजुलि साहा सिदा खावब्ला आरो दैमारि खबरा मोजां नङा दाबो सिंगेलसो मालानि दिनाव हिनजाव मोनगोनब्रा लागाव नागिरदो ओमफ्राय जोंहा बिदि ब्लगा मा होनखो आं बाहेरावसो आदा नोंनि भिडिअखौ नायबाय थायो आं बरियानो थेंक इउ स' माच थेंक इउ भेरि भेरि थेंक्स बिफुल फंबाय बिदि फंबाय चेनेल नामा बियो नोंनि दा कमेन्ट हरना दोनलाय आंनो बबेबा मोनसे भिडिअ सर्ट भिडिअफ्राव चेनेलबा साबसक्राइब खालामना हरगोन आं सेकेन्ड चेनेल दङ आंनाव बेजों खालामना हरगोन दे आङो आर दैमारिया जा मा होनखो बाय दे अखन्दा आं नालिखौ रिप्लाइ खालामनो नै ओरैसै दे खालाम दे ओमफ्राय आरा मा होनखो लागाव लेथन सारनो ओमफ्राय एसेमनानिया मा होनखो आं सगाव थांनि आदा र'नो दे थां दे फावथेन गोलावा मा होनखो जा आर दैमारि नोंनानो मोजांनो औ मोजांथ' आरो बाजैया मा खालामदों आदानो जि दागासिनो दङ कमेन्ट गैला लोगोफोर लाइकखौबो दाबो रावबो आरो मोनथामल' सुआरबि सरि सुबियार आंनि खि सबसे खतरनाक आंनि खि सबसे खतरनाक माबायदिलै सुपार ओमफ्राय आदा उनाव रावबो गैथ'वा नामा आदा सरि आदा दुखु दामोन दे सोंनायखौ ओमफ्राय आदा उनाव रावबो गैथ'वा नामा नोमबाजै दं आरो बाबु दं नानि दं दे फंबाय बेखौनो सोंदों खोमा ना आरो जुदि गुबुन सोंदोंमोनबा आं बुजिनो हायिनि थाखाय निमाहा होदो सोरहा प्रब्लेम जादों इउटुबा नै
सोरनि इउटुबाव प्रब्लेम जालायखो नै जोंना लेथन सारा माबा मोनसे एडभाइस होसिगोन खोमा सोरहा प्रब्लेम जायो खोन्थादो लेथन सार फै एबार गारदावनोनो लागाव गारदावनोसो नागिरबावबाय मन'खांबाय नामा होनो बि मुसाहारि मन'खांबाय ओमफ्राय आरा मा होनखो लाइक दोन अखन्दा बायनो बा दे थेंक इउ भिडिअ लाबोगोन आं मानि थाखाय इउटुबा प्रब्लेम जादों आंनाबो जादोंलै लेथन सार आंनाबो जादों दे भिडिअ लाबोदो नायसै दे मोजां दे औ मोजां आंहाबो मास मोनसेनि उनाव भिउस फैगोन आच्छा लागाव मोजां सालथे फैनोसो नांगौ बयबो भिउस आरो वाच टाइमनि थाखायसो भिडिअखौ बानायो नङा होमबा मानसिफ्रा मा बुङो लाइक होबाय बादालिनो लागाव नों बहा दं दायो आदा आं गुवाहाटियाव दङ फंबाय आं गुवाहाटियावनो थाफैखाबायानो होनजायो माने 2 इयार्स जाबाय बोसोरनै जाबायना बेयावनो दंफैयो एसे सुबिदा लागासिनो दं जायगा बानायनो अनन्द जा सुपार फंबाया फल' 12 votes आरो हेपेनिं नाव 12टा जाबाय लाइकआ अनलि 3ल' सोरबाफोर गोसो गुदुंफोर दंबा होदो जायफोर आंखौ अनो मोजां मोनो सापर्ट खालामनो गोसो जायो ओमफ्राय नों दा बबे जायगायाव दङ बिदि ब्लग ओमफ्राय सासेया बहा दं सासे गेदेरा न'आवनो दंना बहा दं लोगोआ 1 मिलियन साब दं नाथाय इउटुबनिफ्राय थाइसेबो रां मोनाखै 1 मिलियन साब इउटुबनिफ्राय थाइसेबो रां गैया 1 मिलियन साबा बायनायसो ना खनसे गाबना देखायलायनो लागा माबायदि गाबगोन बि मुसाहारियाथ' सोर जाखोमोन जोंहा बहानि जाखोमोन अन्नानै जेबो उसुबिदा गैयाब्ला फोरमायदो जायगाखौ होनो जाफावदोना सुपारामोन आदा आं मालाबा थांबा लोगो हमलायनोसै नङा होनबा जायो निश्चय बेयाव फैबा दा गुवाहाटियाव फैबा लोगो हमजागोन नोंथ' आरो सिनायजोबखायो जायगाखौ आंनि मेन चेनेलावनो मेन डिसक्रिपसनाव हाबनानै नाय कन्टेक्ट नाम्बार मोनगोन आरो बबेबा किसुमान मास मोनसे मोननैसोनि आगोलनि भिडिअफ्राव नाय जेनेबा हमना ला आंनि कन्टेन्ट गैयैखौनो नांसिगोन साइडजों बिदिनो बायदिसिना लिरनाय दं आरो आगदा खनायाव गाहायाव नायबानो जाबाय आंनि कन्टेक्ट नाम्बार मोनखागोन आरो ना नङा बायाखैनो आच्छा मा खालामदों सना नार्जारि सोर जालायखोब्रा बहानि सना ओंखारफैलाय गालाय नों बहानि सनानो नै सना नार्जारिया लागाव हांगारसो खोमा सोर जाखोमोनथाय जोंहा सना नार्जारिया अन्नानै फोरमायदो दिनावनो 1 लाख साब मोनो बियो आरो सर्ट भिडिअ शेयारिं खालामबाय थायो दिनाव 1 लाख साब खैदिन जाखो भिडिअ हगारनाया दिनावनो जुदि 1 लाख साबसक्राइबार बा 1 मिलियन जानोथ' बारा गोबाव टाइम नाङा होमबा मैया दाख्लैसो खुलिनाय बियो बिथाङा लाइक दोन होबाय दे सनानो दे थेंक इउ सना नार्जारि मा गय बिगुरजों सेबबाय थाखोनो बिगुरजों सेबबाय थाखो नामा अके आं आन्द्रायावसो दं जोंना गेदेरा न'आवनो दं न'आव थांबा लोगो हमगोन आं आदा नोंखौ
ओरै न'आव थांबा माने गुवाहाटियाव फैग्रोनांगोन ना आंखौ लोगो मोनबाथ' आंथ' जों बारा थांनायानो जाला सम समसो माबा मोनसे प्रब्लेम जाबासो मादार फादारा एसे बोरायबाय बुरिबाय नङा होमबा नोंसोरथ' नुखांखाबायबोमोन खोमा दा मादार फादारखौ दाख्लै बेमार जादोंमोन 10 दिन थानानै 9 दिन थानानै फैबाय मैया सानसेल'सो जादोंमोन फैनाया बेफोरबायदि माबा मोनसे प्रब्लेम जाबासो थाङो आरो आं दा मुस्लिमसो साल्थिसो नो आच्छा मुस्लिमसो आच्छा होमबा मानि खारनाव मोनाखै बियो रांखौ 1 मिलियन साबसक्राइबार जानानै भिउसआ बेसेबांसो फैयो बेना ना भिउसआनो फैथारा होनदोंमोन नामा भिउस फैनायखायनोथ' जेन'बा साबसक्राइबार फैदों नङा होमबा रांसो मोनाखै अनलि सर्ट भिडिअजों मनिटाइज अपसन एप्लाइ खालामनो हायामोन खोमा दै लं भिडिअ थाथारनांगौमोन खोमा मोननैसोब्लाबो नोङो लं भिडिअ होखांनायनि उनाव नांगौबा मनिटाइजखौ अन खालामखांनायनि उनावसो लंखौ दानोबो दानफिननो हागौ खोमा बेफोरबायदि आं दाख्लै सासे गथ'नि नुदों बर' हिन्जावसा नैबेयावनो थायो जों थानाय खाथियावनो 31K साबसक्राइबार दं मनिटाइजेसन अपसनानो गेवाखै बेखायनो आं लं भिडिअ होनो थिनदोंमोन माने आंखौ खुलिना होनो थिनदोंमोन आरोखि माने मनिटाइज अपसनखौ ओमफ्राय चेक खालामनानै नायबाय आङो लं भिडिअ गैया माने रवालकुसि आलिनि बोरै थाङो आरो थिनालि रवालकुसि डिजिटेल मेडिकेल सक ना बेजों ससे सिद्दा फैबाथाय स्टेट बेंक मोनफैयोना बे स्टेट बेंक खाथियावनो फंबाय नों खोनाबा आसरित मोनगोन नो आसरित मोनगोन माने दानो आं आसरित मोननानै दङ मारैहाय 1 मिलियन साबसक्राइबार थानानै माने दासिमबो रां आरजिनो हायाखै नैबेखौ आं साननानै दं आरोखि बेफोरबायदि 1 मिलियन साबसक्राइबार थाबाथ' जोङो मासावनो लाख लाख दरमा जासिगौ फैसा जासिगौ इउटुबनिफ्राय लागाव सना नार्जारिया मा होनहरखोलै आं नोंनि XGFसो सिनायाखै नामा नों सिनायाखैथ' आरो फोरमायथारदोब्रा फोरमायलाय ओरैनो सिनाया आंहाथ' XGF गैयामोन खोमालै सना नार्जारि अखा हादों नामा होनो अखा हायाखै ओरैसो जि दादों लामा खान्दाय सेलौरा लामा खान्दाय दावराव जाखो ट्रेन फैबाय नामा ट्रेन फैबाय नामा होननायसो जादोंथारो खाल्था खुल्था मोथानाया दाहा ओमफ्राय लेसन साननाया भिउसबो फैयो 2 लाख भिउस फैयो 2 लाख भिउस बेनो अनलि लं भिडिअ दंना गैया बेनाव मोनथाम मोनब्रैसोबाबो लं भिडिअ दंना गैया देलाय सानलाय खोन्थालाय ओमफ्राय आदा मोजां भिडिअ हगारब्ला रावबो नाया मालायनो एकदम कारेक्ट बाथ्रा बुंदों नों फंबाय मिथियाना जिथुनाखि हारिनि समाजनि मोजां बेनिफिट जानाय जाय मानसिया भिडिअ बानायगोन ना आंखौथ' बादायदों जेरै देरहासार इस्लारिमोन अफ्रि दैमारिमोन बिराजामोन एनिथिं एनजिमोन बिथांमोननि भिडिअआवबो नायनो हायो जिथुनाखि हारि समाजा डेभेलप जानाय बा सोरनिबा थाखाय बेनिफिट जानाय बेफोरनि भिडिअआ लाबोदोंबाथाय हाइस्ट 30K 50K नि गेजेराव भिउस फैया नाबां जाबां सोरनिबा भाइरेल भिडिअ होलाय लाखबो थांगोन मिलियनबो थांगोन ओरैबायदि आरो ओमफ्राय फावथेना जोंहा मानखो डलार जाना दं एकाउन्ट एड जायाखै दाय आरो डलार जाना दं एकाउन्ट एड जायो बेलाय बबाव मा प्रब्लेम लाना फै चेनेलखौ मानसिखौ लाना फै चेनेलखौ लाना फै सना नार्जारिया मानो जा मुथु जाबाय माथोनो सोर जाखोब्रा आंखौ मानो कनफिउस खालामबाय थालायखो ओंखाम जाखांबाय नामा होनो औ जाखांबाय नों देन माबासोलै पारिसो नोङो पारिसो जाखागोनलाय नोङो नङा साल्थिसो एकाउन्ट एड जायाखैनो बेखायनोथ' लाना फै
लं भिडिअ दंना गैया बेनाव नों फोथायाबा हरगोन आं आइडिखौ लाना मा खालाम सानसे आं लगइन खालामा मालायनि चेनेलखौ खुद गावनिनो मबाइलखौ लाना फै लं भिडिअ दंना गैयाखौल' फोरमायलाय मा जालायलाय बियो दावरावब्रा दाउ खेबलायनाय बायदिनो जि दादों ब्र' बि मोसाहारि जि दागासिनो दङ सुपारा दा जों बायदियाथ' गाज्रि भिडिअ होनो बाबो गावनि मान सन्माननि खोथा दंना औ बे बाथ्राया सैथो फंबाय बाथ्राया सैथो बेफोरबायदि भिडिअखौ होनो सानोब्ला नोङो केटेगरि चेन्ज खालामनांगोन एन्टारटेनमेन्ट नङाबा कमेडियान माबाफ्राव लाबोनांगोन बिनिफ्राय नोङो अनलि एन्टारटेनमेन्टनि भिडिअ होनांगोन आरो डिसक्लेमार लागायखानांगोन डिसक्लेमार गैयाबा माने एन्टारटेनमेन्ट भिडिअ होनो हाद्राया होमबासो माने नोंखौ बुजिगोन एन्टारटेनमेन्ट लाबोनानै डिसक्लेमार होथारनांगोन सनाया मा नों गावनि XGFखौनो सिनायाबा मा जागोन दे नों सोरबा नोंना खबरा मोजां ना सनानो लागाव औ हांगार मोजां गाज्रि गेजेरावसै अके होनदो आजा बि मोसाहारिया खानायखौ सिनजादो आच्छा खानायखौना खानाया सिनजामारनांसिगोन एसे गोलाव गोलाव जाबाय नै साइडजों खानायखौथ' फ्रायनो गुसुंसो लाखायो खानाया मोनजोबथारबायलै जाला दे होनबालाय दोनथ'नोसै दे औ दे ओमफ्राय सोरमोन सिनायथिखौबो होनांला आरोखि नों फारिनि अनगा रावबो नंखाया थां गैया माथो मालाबा आरो फरायख'लायनो हायै कमेन्ट फैयो कमेन्ट माने भिउसबो फैयो नायख'लायनो हायै फरायख'लायनो बाय नोंखौ आं साब खालामबाय दे नों आच्छा दे थेंक इउ होमबाबो सिनायथिखौ होनांथारला आरोना सिनायथि होथाराबाथ' नों बेनोखा बेसो बिदि खालामो आंखौ बाय नों अके बाय ब्लु होनो आच्छा सोरजों लोगो जानो सानलायखो सालथे दाखालि लाइभआव भिउस फैथाराखैलै लाइभल' नङा भिडिअआव आं उदालगुरिनिसोनो उदालगुरिनि सोरलै उदालगुरियावहा बिदि सिनायलायनाय गैयालै दानो गाज्रि भिडिअ हगारगोन बिमा बिफा बिदा फंबायनि मान सन्मान जानायजों लोगोसे गावखौनो गाव मा नों बुहुमाव गाज्रि सिनायथि होनायसो जाया होनबा दा बेथ' बाथ्राया सैथो नंगौ दा मा होननो माने गाज्रि बुंनाय गाज्रि खोनासंथावै राव दंथारोब्ला बेखौ स्किप खालामना होजायो माने दानै माबा खालामना होनांगौ बे गाज्रि राव बुंनायखौ खोनायो ओमफ्राय नोङो खुगाजोंनो जेनेबा खोनासंथावै बाथ्रा बिसिनि बुंनायफ्रा बा बिसिनि रावफ्रा नैफोरखौ नोङो माबानानै ओमफ्राय गाज्रि इमेजखौ डिटेल्सलि देखायनो नाङा देखायबा नोंनि चेनेलाबो थांनो हागौ ओमफ्राय ब्लार खालामनो गोनां जागोन होबथेनो गोनां जागोन बेफोरबायदि आरो डायमन्ड कलेज खाथि जायो जोंनि न'आ बबे उदालगुरि डायमन्ड कलेजखौ सिनायबावा आं आरो नों फावखुंगुर मा डिस्ट्रिक्टनिमोनलाय गेदेरानो आं सनितपुर डिस्ट्रिक्टनि फावखुंगुर नों बहानिमोन फंबाय गोजोननाय थाबाय नों फंबायाबो आंनि लाइभआव नुजाफैनानै आंजों रायज्लायफैनायनि थाखाय दावरावथारलै औ दावरावथार
ओमफ्राय हायोब्ला नों बेयाव बेफोरबायदि भिडिअखौ लाबोयोबा ना सुपार फंबाय पेज देखायनाङा बिना पेजावबो नों भिडिअ होनो हायो बाक्सानिलै आंहा दा आदसा बाक्सानिमोन आरोना फंबाय दे थेंक इउ जों सानैजों लोगो हमलायनाय जायगायालाय नै ओइस बबावलै बबे उदालगुरियाव डायमन्ड कलेज माबा डायमन्ड स्कुल डायमन्ड कलेज खाथियाव सोरखौ लोगो हमफेरखो आं मा आसुरित बाथ्रा बुंहरबाय थाखोब्रा है आंखौसो गोमो होलायलांबायलै आंबो उदालगुरिखौ नुवाखै ब्रा बबेथिं जायो उदालगुरियानो औलैना लेथुनथारसो नङाथाय माथो बबेथिंथाय बि मोसाहारि बाय अके बाय ब्र थांनो हागोन दे सनितपुर मा गामिनि नै आंखौ सिनायोबा एक्सबा मारै सनितपुर मा गामि जाखो नों हमजालायबाय दा हमजालायबाय उदालगुरि फान्थाव कलेज खाथियाव दां जागोनदां फान्थाव कलेजआनो दं औ बेखौ हले मोजां मिथिगौ आं जा थांनो गोसो दं आं उदालगुरियाव औ आंबो साले आदा दा इभिनिंनि 7 PM आव आंनाव हाहा लोंनो दसे फैब्रबनो हागोन ना साहा लोंनो आदसा नों लाइभ होगोन आरो ना फंबाया मोनसे खामानि मावदो आंहा नोंजों गैया खोमा लोगो नों आंनो सर्ट भिडिअफ्रावबाबो मोनसे कमेन्ट हरना दोनलाय मिथिबाय कमेन्ट हरना दोन आं दा माबा खालामगोन नोंखौ साबबेक खालामगोन ओमफ्राय होमबासो नटिफिकेसन फैगोन ना आंनाव ओमफ्राय सना नार्जारिया मा होनो नोंबा दा माया थायो आंथ' मिथियाना नै लागाव निरन्जन फैबाय जोंहा मकियम यन्ना क्या लिखा है यार समझ भी नहीं आया फान्थाव कलेजबो दं नामानो दङ सालथे दङ अके आदानो औ दे फंबाय निरन्जन आपका कमेंट समझ में नहीं आया मेरे को ओके बाय सरि दे ब्रादार ओके ओमफ्राय सोरमोन मानोथो फोरमायदिया एसे फोरमायबा मोजां जायो आरोलै गोसोखौ मोजां मोनो माबासो खोमालै साला नार्जारिसो खोमा বাংগালোরেও থাকরা কি কৰি আছে এনে আছো আপোনালোকতে লাইভ দি পেলাই কমেন্ট পঢ়ি আছো আপোনালোকৰ লগতে কথা পাতি আছো नोंना अनसुलि बाजैया बोरै है लैथो बेनोखा जोंहा एन्थ' नार्जारि फंबाय आं नुवाखै फान्थाव कलेजखौ नायगौमोनब्रा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव आंहाबो मोजां मोननाय दंमोन ना लागाव गरमथार नामा होनदों गरमलै फुंनिफ्राय गरम खालामदों दिनै পয়সা দিব নেকি প্লিজ দিয়া আছে যদি অলপমান দি দিয়া সুপার কেট কৰি দি 500 মান 1000 মান নিৰঞ্জন ব্ৰ
मा ओंख्रि जाखो ओंख्रिया मोनानि आलु माबा आलु दालि झल ओमफ्राय आलु मुदुफुल फान्थाव मा होनो खांख्रिखला भाजामोन आरो माबा लाब्रा সঁচাকে দিবা নেকি আপুনি বা কোন হয় মই চিনি নাপাওঁ আপুনি আপোনাৰ পৰিচয়টো লোৱাই নাই কৰবা হয় কোনবা হয় নিশ্চয় আপুনিতো মোৰ হিচাপত বড়ো মানুহ হয় ব্ৰাদাৰ ना साबेसे एक्स जियार दंमोन दे गोसोखांलायदो गैयालै आंहा गैया নহয় মই মিচিং আচ্ছা মিচিং নিৰঞ্জন কৰ হয় লখিমপুৰ না ধেমাজি ना सिलापथार ना गगामुख थगायबाय दे नों थगायाखैलै गावनि माबाखौ परिचयखौबा होआ মই मिसिं হয় दादा आच्छा लखिमपुर अके दे आदा अब्लालाय बाय बाय अके दे फंबाय दे थेंक इउ गोबाव सम रायलायफैबाय फंबाया नैथि नाम्बाराव कमेन्ट हरनानै गोबाव सम सावरायबाय मोजां गाज्रि थेंक इउ सो माच फंबाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय सम सम बिदिनो टाइम मोनोबा फैबानो जाबाय एसे एनै रायदावलायफै गोसोखौ मोजां मोनो दे होनबालाय बाय बाय आदा दे नों माबाखादा बेंगालरखादा सना नार्जारिया मोर नाम निरंजन নহয় मोर नाम সঞ্জীবন পেগু আপুনি ক'ৰবাত দেখা পাইছে নেকি মোক ৰিয়েলত ক'ৰবাত লগ পাইছিলে নেকি এনেতো মিচিং কেইজনমান চিনাকি আছিল আগত লখিমপুৰত থাকোঁতে হয় আচ্ছা লাইভতে লগ পাইছিল আচ্ছা লাইভ ফেচ এইটো ইউটিউব লাইভত নাকি ইউটিউব লাইভতে লগ পাইছিল না হয় আচ্ছা নিৰঞ্জন সঞ্জীবন পেগু আপোনাৰ ইউটিউব চেনেল আছে না নাই আপোনাৰতো ইউটিউব চেনেল আছে চাগে নাই চেনেল নাই আছে নেকি ইউটিউব চেনেল মোৰ বয়স 13 বছৰ হৈছে আচ্ছা 13 বছৰ তো পঢ়ি আছা হয়নে কিমান ক্লাছত পঢ়ি আছা হয় আচ্ছা সেভেন ক্লাছত পঢ়ি আছা
কিহৰ কাৰণে পইচাৰ দৰকাৰ হৈ আছে তোমাক নিৰঞ্জন প্ৰব্লেম কি আপুনি কি জাতি মই বড়ো হয় মই বড়ো মানুহ জোৰান 141 হাই হেল্ল' জোৰান নিৰঞ্জন কি কিহৰ কাৰণে তোমাৰ পইচাৰ দৰকাৰ হৈ আছে কিয় পইচাৰ প্ৰয়োজন হৈ আছে তোমাৰ পঢ়িবলৈ আচ্ছা পঢ়িবৰ কাৰণে তোমাৰ ঘৰত কোন কোন আছে বৰ্তমান নিৰঞ্জন মা বাবা দাদা ভাই মা দেউতা বাবা আৰু মই মা দেউতা বা আৰু মই আচ্ছা মা আছে দেউতা আছে আৰু তোমাৰ বাইদেউ আছে না তাৰপিছত তুমি চাৰিজন টোটেল মেম্বাৰ তো মা বাবায়ে কি কাম কৰে খেতি চেতি কাম কৰে না কিবা এটা জব টব কৰে প্লিজ পইচা দিয়কচোন প্লিজ দেউতা মোৰ ইঞ্জিনিয়াৰ আচ্ছা দেউতা তুমি ক'ত থাকা ক'ত আছা এতিয়া হাৱাজান তোমাক যে পইচাৰ কাৰণে দৰকাৰ হৈ আছে সেইবোৰ কথা তুমি মা দেউতাক জনাই না নজনাই যে তোমাক কিহৰ কাৰণে লাগে স্কুলৰ কাৰণে লাগে না ড্ৰেছৰ কাৰণে লাগে না ক'ৰবাত ফিল্ডত লগ বন্ধুৰ লগত ঘূৰিব যাৱাৰ কাৰণে লাগে এইবিলাক তুমি মা দেউতাৰ লগত যোগাযোগ কৰে না জনাই নে নজনাও এইটো ভুল কিয় নজনাই জনাব লাগিব না নজনালে কেনেকৈ গম পাব তোমাৰ দেউতা এজন ইঞ্জিনিয়াৰ হয় প্ৰাইভেট না গভমেণ্টৰ হয় চৰকাৰী ইঞ্জিনিয়াৰ না প্ৰাইভেট ইঞ্জিনিয়াৰ খং কৰে আচ্ছা তুমি যিটো তেখেতৰে ল'ৰা হয় এজন ভাল এজন পঢ়া ল'ৰা হয় তো তোমাৰ দৰকাৰত পইচা খুজোঁতে কিয় খং উঠিব আৰু তোমাক এতিয়া কিমান লগা হৈ আছে কিমান দৰকাৰ হৈ আছে পইচা 500 1000 2000 3000 4000 5000 কিমান দৰকাৰ পৰি আছে তোমাক চৰকাৰী জব কৰে না চৰকাৰী ইঞ্জিনিয়াৰ তেতিয়াহ'লেতো প্ৰব্লেমেই নাই একো ঘৰত একো প্ৰব্লেমেই নাই তুমি যদি তোমাৰ দেউতাক জনাব নোৱাৰে তোমাক দেউতাক ভয় কৰে তুমি মাক জনাই দিব পাৰা না মায়েতো তোমাক হঠাৎ কৰি খং নুঠে মা দেউতা তোমাক কিহৰ কাৰণে খং উঠে এইটো গম পাইছে না নাই মই 10,000 চাইকেল কিনিবলৈ না কিনিলোঁ
10,000 সাইকেল কিনিছে, কিনিলো, আচ্ছা 10,000 টাকার সাইকেল কিনিছে, হয় না? এইটো চাইকেল কিনা কিমান দিন হ'ল? তুমি ঘৰত চাইকেল কিনিছে বুলি জনাইছে না নাই? মা দেউতা আৰু তোমাক কিহৰ কাৰণে খং উঠে, কিহৰ কাৰণে গালি দিয়ে, তুমি বুজি পাই না নাপায়? এতিয়া তুমি ক্লাছ 7ত পঢ়ি আছা, 13 বছৰত এজন ল'ৰা হয়, বুজিবলৈতো অলপ কম হ'ব। 2 দিন, আচ্ছা 2 দিন হ'ল, তুমি মানে সকলো কথাটো বুজি নাপায়। এতিয়া তোমাক আজি 10,000 টাকা দি পঠাব, আজি শেষ কৰি পেলাব তুমি। কালি 5,000 টাকা দিব, কালি শেষ কৰি পেলাব। পইচা কি বস্তু এইটোতো তুমি গমেই পোৱা নাই। নিশ্চয় গম পাব লাহে লাহে, যেতিয়া তুমি নিজৰ ভৰি দি থিয় হ'ব পাৰিব, যেতিয়া তুমি নিজেকে কামাব পাৰিব, পইচা বোলা বস্তুটো কি পিছত গম পাই যাব লাহেকৈ। এতিয়া তোমাৰ বয়স হোৱা নাই। তোমাকতো মই চিনিয়ে নাপায় ভাই, তোমাৰ ডিটেইলছ মই নাজানো। তুমি ক'ৰ হয়, কি কৰে কি নকৰে, মই তোমাৰ ওপৰত কেনেকৈ বিশ্বাস কৰিম, কি হিচাপত? এটা কাম কৰক, তুমি তোমাৰ ঘৰৰ নম্বৰটো মোক দিয়ক, তেতিয়া মই তোমাক বিশ্বাস কৰিম। মাৰ নাম্বাৰ বা দেউতাৰ নাম্বাৰটো মোক দিয়ক, আৰু তোমাৰ ভাল অৰিজিনেল ৰিয়েল নামটো মোক দিয়ক। হ'বনে? মই যদি তোমাক পইচা দিওঁ, তুমি কি কৰিবা? আৰু দিলেতো মইতো তোৰ কথাটো মানি পেলাই মই নিদিওঁ, কাৰণ তুমি এজন 13 বছৰীয়া ল'ৰা হয়। তোমাক মা দেউতা মৰম কৰে, বহুত মৰম কৰে। যদি মৰম নকৰে, তুমি সেই 13 বছৰীয়া এজন ল'ৰা হয়, সেই এণ্ড্ৰইড মোবাইল তোৰ হাতত ক'ৰ পৰা আহিল? 10,000 চাইকেল ক'ৰ পৰা আহিল? সেইবোৰ পইচাটোতো তোমাৰ মা দেউতাই দিছে না। তুমিতো তোমাৰ কাৰণেহে লৈছে, চাইকেলটো ভালৰ কাৰণেহে লৈছে। এইটোতো চাইকেলটো তুমি বেয়া কামৰ কাৰণেতো লোৱা নাই। তোমাক সেইটোৰ কাৰণে মা দেউতা কিয় খং উঠিব? এতিয়া চাইকেল কিনিলোঁ, পইচা নাই, বাছ বাবা বা মা মোৰ হাতত আৰু পইচা নাই, মই চাইকেল এটা কিনিলোঁ, এতিয়া মোক অলপ মিঠাই চিঠাই খাবৰ কাৰণে বা কিবা এটা খাবৰ কাৰণে মোক হাতত 1,000 টাকামান দি পঠাই দিয়ক। দিব আৰু মোৰ মোবাইলৰ, আচ্ছা তাকেতো কৈছোঁ মই, তোমাৰ মোবাইলটো ক'ৰ পৰা আহিল? নাই হ'লেওতো 8-10 হাজাৰত মোবাইল হয়তো। মাৰ মোবাইল, আচ্ছা। মাৰ মোবাইল হয়, আচ্ছা বুজি পালোঁ। তোমাৰ মামীৰ মোবাইল হয় না নহয়? তোমাক মৰম কৰাৰ কাৰণে তোমাৰ মায়ে মোবাইলটো দিছোঁ, আইফোন। ৱাও, বহুত হেভি মোবাইল, ভাল মোবাইল দিছোঁ দেখোন তোমাক। এতিয়া তোৰ লগত মা আছে না নাই ঘৰত? তুমি ঘৰত আছে না ক'ৰবাত বাহিৰত থাকে তোমালোকে? মায়ে কাম কৰি আছে যে, আচ্ছা।
মা আৰু মই হাৱাজানত আছোঁ আৰু দেউতা আমেৰিকানত আছে বোৱা আমেৰিকানত থাকে তেতিয়াহ'লেতো বহুত ডাঙৰ ইঞ্জিনিয়াৰ তোমাৰ দেউতা মান্থলি 1-1.5 লাখ 2 লাখ টাকা কামায়